बे साइकेल रेलि खालामनायनि गुबै उद्देश्यआनो जाहैदों भट होग्राफ्रा भट होनायनि मुङाव बेथन मोननांगौ। दिनै जोङो भटार्स पार्टी इन्टारनेशनेला भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनिफ्राय जोङो बुंदों साफ्रोमबो भट होग्राफ्रा दानसेयाव 8,000 थाखा मोननांगौ। नाथाय बेखौ ना इउपिपिआ लानो दिनै बुंदों, ना दिनै बिपिएफनि मानसिफ्रानो बुंदों, ना दिनै कंग्रेसनि मानसियानो बुंदों, ना दिनै बिजेपिनि मानसियानो बुंदों। नाथाय गणतन्त्र हादराव बे हादरनि गुबै मालिकफ्रा भटारानो। जों भट होबाय सरकार जाबाय, सरकार जाबाय नट साफायबाय। बे जोंनि नामाव बानायनाय थाखाखौनो जोङो बुंदों जायनि नामाव बानायदों बिथांमोननो खावसे होदो आरो खावसे थाखाखौ सरकारा सरकारनि खामानियाव बाहायदो। दा बे हाबाफारिखौ लानानैनो जोङो दिनैनि दिनाव साइकेल रेलि खालायनाय जादों आरो जे समसिम जोङो बे रांखान्थि उदांस्रिनि खामानिखौ जोङो जाफुंहोनो हाया एसे समसिम जोङो बे रेलिखौ खालामबाय थागोन। ब्लक हिसाबैल' नोंथांमोना खालामनाय जादोंना गथाय चिरां जिल्लायावनो नोंथांमोना खालामदों? दा जोङो बरदाङि ब्लकनि गेजेरनिफ्राय जोङो बे खामानिखौ जोङो आवगायदों। लासै लासै मोनफ्रोमबो ब्लकआव जोङो बे साइकेल रेलिखौ जोङो लानाय जागोन। दा जाहैबाय बरदाङि ब्लकनि माखासे मेम्बारफ्रा गावनि बरदाङिनिफ्राय ओंखारनानै बे डिमान्डखौ खालायदों आरो बे रेलिखौ खालामनाय जादों। बेसेबांसो मेम्बारफोर दिनैहाय ओंखारदों बे रेलि हाबाफारियाव? दिनैनि बे रेलियाव गासै 40 जनसो दङ जोङो आरो बे 40 जन मानसिनि गेजेरजोंनो जोङो जेसेबां चिरां जिल्लानि सिङाव थानाय भटारफोर जोङो बिथांमोननो मिथिहोनो ओंखारदों जेन चिरां जिल्लानि सिङाव थानाय गासैबो भटारफ्रा दानसेयाव 8,000 थाखा मोनो। जुदि मावफुङाबा नोंथांमोना मा राहा लागोन इयुनाव? बिनि राहा लामाखौ जाहैबाय जोङो 2011 सनाव भारतनि संसद पार्लामेन्टआव गयल खुमतिया टटेलि बेखौ पास खालामना होजोबखाबाय। दा जाहैबाय बे खुंबाय थानाय सरकारा भारतनि संसद पार्लामेन्टआव आयेन खालामनानै होआखै। बिनिखायनो जोङो सरकारखौ बुंदों अति हनखालि नोंथांमोना आयेन खालामनानै बे थाखाखौ होनांगौ। जुदिहाय बे थाखाखौ बिथांमोना होआ होमब्ला भटार्स पार्टी इन्टारनेशनेला गावनो पार्टी खालायनानै जोङो राजनितिकनि लामायाव आगान होनानै बिथांमोनजों दावहा नांगोन। बेसेबांसो रां मुलाम्फा खालामनो हायो बे भटारशिप बिथांमोना? दिनैनि मुगायाव सरकारनि मिथिहोनाय मथेब्ला साफ्रोमबो मानसिनि नामाव दानसेयाव 16,870 थाखा करि हिसाबै थाखाखौ बानायनानै बोसोराव खनसे थाखा साफायनाय जायो। आरो बे थाखाखौ लानानैनो दिनै गभर्नमेन्टनि खामानियाव बाहायबाय थायो। रेलि हाबाफारिया दिनै जोबगोन नामा? बे दिनैनि जोंनि साइकेल रेलिनि हाबाफारिया जाहैबाय जोङो साननैनि हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारिया दिनै जोबनानै फैगोन। आच्छा, जों दिनैनि बे जोंनि साइकेल रेलिनि हाबाफारिया साननैनि हाबाफारि लादोंमोन। दिनै जोबनायनि हाबाफारियाव फैबाय। जों रायजोफोरखौ बेखौनो खावलायनो नागिरदों जे जोंखौ गोबां मानसियानो माबा क्रिटिकेल पलिटिकेल पार्टी सालायनाय बायदि सानो। गोबां मानसियानो जोंनि थांखिखौ बुजिना मोनैनि थाखायनो बहुद सारप्राइज जानानै थायो। ओंखायनोथ' जों बुंदों जे सरकारा किसुमान खान्थिखौ सोलायनानै न'खर न'खर उदाङै रां राननाय खान्थिखौ दाफुंनो थाखायसो बे जों सोमावसारनाय जादों। बे सरकारा जेरै स्किम लन्च खालामो, स्किमजोंथ' दिनैसिम देशा बिकास जायाखै बा हादरा जौगानो हायाखै। ओंखायनोथ' स्किमनि सोलायै एसे सोलायनानै न'खर न'खर रां राननाय खान्थिखौ दाफुंनो थाखाय जों बे सोमावसारनायखौ सोमावसारबाय थानाय